Bodo latest update बयखौबो बरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमोद खाख्लारि गिबि निउस दङ कच राजबंशी हारिनि सासे दैदेनगिरिनि जिउ खहा दुलाराय बिटिएडि कच राजबंशी सनमिलननि लेङाइ आफादगिरि मिलन राय बिथाङा बे बुहुमाव गैलिया मिथिनो मोननाय बादिब्ला मैया बेलासिनि 3:30 समाव मिलन राय बिथाङा तिलापारानिफ्राय गावनि न' फारसे गिदिंबोफिननाय समावनो क'क्राझारनि कामारपारा आरो मिथिपारानि गेजेराव बाइकनिफ्राय लामायाव स्लिप जानानै गोग्लैना जिउ खहा जायो। गवालपारायाव गिख्रंथाव हा गिसिखानायजों सानै उन्दै गथ'नि जिउ खहा जायो। आसाम नाङै थाद'नाय गैयै अखा हाबाय थानाय समावनो गवालपारा जिल्लानि आजाद नगराव हा गिसिखानाय जाथाया सोमजियो। बे हा गिसिखानायजों सानै उन्दै गथ'नि जिउ खहा जायो। सानै उन्दै गथ'आ उन्दुबाय थानाय समावनो बे हा गिसिखानाय जाथाया सोमजियो। जिउ गोमानाय सानै उन्दै गथ'खौ 10 बोसोरनि हुसेन आली आरो 8 बोसोरनि आसमा खातुन होनना सिनायथिनाय जादों। रायजो नाङै दैबानाजों सुबुंफोरा हालाय हाफाय जानांनाय समाव बाक्सा जिल्लायाव मोनसे मुगैथाव जाथाया सोराङाव फैदों। बाक्सा जिल्लानि भुटानकुटियाव असे फिसाया बिसिखौ बुथारदों। मिथिनो मोननाय बादिब्ला फिसाय दिपक चौधुरिया गावनि असे बिसि क्रिस्टिया खिरखिखौ बुनानै बुथारो। बे जाथायनि उनाव पुलिसा खौरां मोननानै जाथाय थिलियाव फैनानै दायनिगिरि फिसाय दिपक चौधुरिखौ खायो। आसाम नाङै जुब जुब अखा हानायनि जाहोनाव क'क्राझाराव MLA रुबिराम नार्जारिनि न'आ दै लोमसावदों। क'क्राझाराव रेलवे लाइननि सोरांखौ जेब्लासिम गुवार खालामा अब्लासिम रेलवे लाइननि साहा थानाय शान्तिनगर, रुपाथिनगर, गौरनगर बायदि ओनसोलाव दैबाना थासारि सोमजिगोन होनना MLA रुबिराम नार्जारि बिथाङा बुंथियो आरो बिनि थाखाय आसाम सरकार आरो BTC सरकारा गिलिर बिबान दं होननानै दैजों न' लोमसावजानाय MLA रुबिराम नार्जारि बिथाङा रोखा बुंथियो। मिरु सरकारा PM फान्डनिफ्राय 20,000 कोटि रां आसामाव दैथायहरनांगौ होनना मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा दाबि दिखाङो। थांनाय साननैसो सिगांनिफ्रायनो जुब जुब अखा हानायनि जाहोनाव आसामाव गोबां खहा लाबोदों। मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय दैबानाजों लोमसावनाय ओनसोलफोरखौ नायगिदिंहैदों। खहा जानाय ओनसोलफोरखौ नायगिदिंहैनानै दिपेन बर' बिथाङा आसामनि दैबानाखौ हादरारि जेंना महरै फोसावनानै आसामाव दैबानाजों भुगिनांनाय सुबुंफोरखौ मदद होनो मिरु सरकारखौ खावलायनानै गोबां अखा हानायनि जाहोनाव गोबां दालांफोरा खहा जानायजों लोगोसे गोबां धन सम्पति खहा जानायखौ फिन गायसनफिननो हानाय लेखायै PM फान्डनिफ्राय 20,000 कोटि रां आसामाव दैथायहरनो थाखाय दिपेन बर' बिथाङा मिरु सरकारखौ दाबि खालामहरो। थाद'नाय गैयै अखा हानायनि जाहोनाव आसामनि गुबुन गुबुन ओनसोलफोराव दै लोमसावनाय नुनो मोन्दों। बेबादिनो बिटिआरनि क'क्राझार जिल्लायाव दैबानानि थासारिया गिख्रंथाव महर लादों। मैया बेलासि समाव दैबाना सोमजिनाय समावनो क'क्राझार ट्राफिक पुलिसनि भेना गोख्रों खारथिजों गेन्द्रा बिलाव थांबाय थानाय समावनो ट्राफिक पुलिसनि भेना ब्रेक फेल जानानै दैबानायाव गलाङो। बे गारि सिङाव थानाय ट्राफिक आइसि गियादुन आहमेदजों लोगोसे साबा पुलिस जवानफोरा खुनुरोखोम जिउ रैखा मोननो हायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।